आं बुंखादोंमोन ना हायना नोंसानि न'खरा आंखौ जेब्लाबो गनायनाय नङा होननानै जेब्लाबो सासे बिदा जानानै गावनि बिनानावखौ मोजां न'खराव बिलाइनो लुगैखागोन आंहालाय मा दं हायना आं नोंसानि न'खराव थांनानै नोंनि आखाइखौ बिहैनोबो आंहा गोहो गैया नाथाय आं आंनि गोसोखौ माबोरै बुजायनो अनसुमा जेराव आं आंनि गासै सिमांखौनो नोंखौ लानानैनो सुजुखाबाय आं आरो बे सिमांखौ सिफायनो गोसो गैला नोंबो अराय आंजों गसंफानांगोन नोंनि अनगा आदाया थारैनो आंखौ गुबुनजों जुलि हरोब्ला आंनि गासै सिमां आरो मिजिंफोरा थेर बेथेर बायफ्लेलांजोबगोन अनसुमा नों माबा मोनसे राहा लादो एसेबां हरखाबै आं दालाय मा राहा लानो हानो प्लिज अनसुमा नों जोंनि मोजां मोनलायनायखौ जाफुंहोनो थाखाय आदाजों खनसे रायलायहै जागोन दे हायना जाबाय गाबनांला